खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो आं दा दंफैयो बिश्वनाथ सारियालि आङो दा पासिघाटनिफ्राय फैफिनबाय आं बिश्वनाथ सारियालियाव दंफैयो आसामाव दा आं दा गुबुन दाबसे जायगायाव थांनो नागिरदों बिश्वनाथ सारियालियावनो मोनसे पार्कआव बेरायनो लांनो नागिरदों फंबायमोनहा ओमफ्राय नै नोंथांमोनहा नायदो आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो लोगोफोर नङा होमबा भिडिअआ एसे मोजां जागोन नायलांबाय था कन्टेन्टआ मोजाङानो ओमफ्राय नै ओरैबायदि समायना साहा बागान दङ ना नाय भिउआ माबायदि पुरा गोथां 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 हारियालि एकदमबारे बिफां नै लामा गेजेरा जों बे ओरैहाय फैबाय थादों बाइकजों फैदों पुरा साहा बागान गोजा बिराद गुवार बेजों गेजेर गेजेर फैबाय थादों आरोखि जों बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामलांदिनि ना मा होनो लोगोफोर चलो नुबाय नै लोगोफोर साहा बिलाइ खागासिनो दङ ग्रोम ग्रोम एकदम मानसिफोरा हौवालाय हिन्जावलाय एकदम साहा बिलाइ खागासिनो दङ माने आंबो केमेरा हमनानै थांबायना बिनि थाखाय नाहरलाबायदों आरो जेबो नङा बिदिया जाखायो जों फैयै फैयै बिराद गोलाव फैबाय लोगोफोर दाबो साहा बागानानो जोबनो रोङा आरोखि माने बे साहा बागाना सोरबा सासे मालिकनि नङा गभर्नमेन्टनि हा गभर्नमेन्टनि आन्डाराव गायनायसो बियो ओमफ्राय जों थांबाय थानि बेसे गोलाव दंबावो आं बांद्राय गोलाव साहा बागाननि भिडिअखौ लाला थाबनो मोनहैनाय खालायनोसै ओमफ्राय नैबेयावहाय माबा मन्दिर दंमोन आं बेखौ खेल लास्लाबनो हायाखिसै मानि मन्दिरमोन नै मालाय साहा बागानाव दै होगासिनो दै लुदों एकदम मटर पाइपजों माबाजों टेंकि नै ट्रेक्टरजों दै सारगासिनो दङ लोगोफोर बेबायदि नुबाना साहा बागान गेजेर गेजेराव जोबोद गोजोननाय मोनो आं बिराद मोजां मोनो आं साहा बागानाव बेरायनो जोबोद मोजां जोंनि खाथियावसो गैया बाट ओरैहाय बङाइगावआव एसे दङ जोंनि ओरैहाय बिजनियाव बेबायदि साहा बागानथ' गैया नालाय बेखायनो आंहा बिराद मोजां मोनो आरोखि साहा बागानखौ लोगोफोर फाइनालि लोगोफोर आं दा मोनफैबाय इक' पार्कआव लोगोफोर नै नायदो आंबो फार्स्ट टाइम बेसे गुवार बेसे गोलाव नायलांसै नायदो ओरैहाय आया बिबारालाय मा खाथाबनानै होनायसो नामा खाथाबनानै थान्दा मोनलायदों नै सिङाव ओके बस बेयाव गाखोनायनि र' गोजौ बेयाव गाखोनानै भिउआ माबायदि नाहरदि वाव दै नाया बिराद ना दं माथो इयाव बिराद ना दङ नै ओइलाय बारे नाया बिराद ना दङ र' लागोन दे गोलैबा पार्कआव जों एक्चुअलि इभिनिं टाइमाव मोनाबिलियाव फैनाय जायाखै नालाय बेखायनो मानसि खम आरो माखासे नुदों माने स्टुडेन्टसफोर नामा कलेजनि कापोल्सफोरासो फैखायो नालाय बांसिन लकेलनि मानसिफोर गोजा कलेजआ एसे गोजान जायो खोमा बेनिफ्राय बेबायदिनो 7-8 किल'मिटारसो जागोन नामा बेनिफ्राय फैयो बिराद मोजां जों एसे नुबाय आरोखि जिरायनानै इन्जय खालामनो हायो पार्कआ एसे फिसासो बांद्राय गिदिर नङा लकेलनिथ' जासाबो नङा होनबा बेबायदि थाबानो टाइम पास खालामनो थाखाय गरमफ्राव फैयो मानसिफ्रा बेनो जोंबो दा एसे बेरायबाय आलासिफोर नालाय गोजाननिफ्राय फैनाय ओमफ्राय नै आंहाबो एकदम बेखौ नुनानै थानो हाला आरोखि गरमखाबो बोथोरा एकदम थान्दा मोननायनि ना मा होनो लोगोफोरा समान थांनि र' समान थांनि सानैखौ ला दे रेडि 1 2 3 गो गोसा फैब्रा रोङा माबा बेखायनो
Lala dulu. Location biराद मोजां पार्कआ नैबे बेलगारि मोसौ गारि औवानि साजायनानै दोननाय नै ओरैहाय बटिं खालामोमोन नामा सोलिना सोलिजाथाय गरम मोनबाय Goroman sama. गफारनि गेटआ नै लोगोफोर नायनाला